दिनै सोनाब बिसनाथ दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै रंजालि बैसागु बराय फोरबो लादों। बेनि सायाव रायजोआ मा मिथियो? दिनै बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय सोनाब बिसनाथ दख'रा एबसुनि बानजायनायाव जि मोनसे बराय बैसागु बोथोरजों सोमोन्दो लाखिनाय बरायनाय हाबाफारि लादों। बे समाव आङो गिबियाव बिथांमोननि नैबे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। मानोना दिनै नैबे समाव बेलासि समाव सोनाब बिसनाथ दख'रा एबसुआ ओनसोलाव थानाय साफ्रोमबो गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन आफादाव आरो फोरोंगिरिनिफ्राय लानानै बैसोगोरा मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै मोनसे नैबे आगु बैसागु फालिनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा बेनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो बेरखांहोदों जे जि उन्दैफ्रा गेदेरफोरखौ खुलुमनाय आरो गेदेरफ्रा उन्दैफोरखौ अननाय बे मोनसे हाबाफारि आरो बेजों लोगोसेनो बर'नि जि आंगो हारिमु रंजालि बैसागु बरायनाय बे मोसानाय मुसुरनाय बर'नि दामजु दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजा आरो गाननाय जोमनाय बेबायदि मोनसे समायना रमायना बेरखांहोनाय बेबायदि हाबाफारि लादों। बे समाव आङो बेखौ खावलायगोन बियो जोबोद दख'रा आफादा मोजां खालामदों होननानै आं बुंगोन। मानोना बेखौ जोङो जिहेथु फरायसा आफाद हिसाबै बेखौ जोङो खालामनांगोन। जिहेतु हारिमुवा मोनसे बर' हारिनि मोनसे बाहागो बेखौ जोङो समायना रमायना लांनांगोन। आरो बेजोंनो लोगोसे दख'रा आफादा देग्लाय 2025 मायथाइयाव जे मेट्रिक उथ्रिसारनो हानाय दख'रानि सिङाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना नैबे फोरबोजोंनो सोमोन्दो लाखिनानै फरायसा आरो गारजेन बिथांमोनखौ लेंहरनानै बिथांमोननो मान बावनाय जिहेतु साइटेसन गांसे डिक्सनारि आरो बिनि गेजेराव आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा दख'राया मोनसे फोसावदोंमोन जे नैबे 2025 मायथाइयाव जाय फरायसाया दख'रानि सिङाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हागोन बे फरायसानो साइकेल गंसे होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बिथांमोना दिनै सासे फरायसाया 70.83 जौखोन्दो लानानै बिथाङा दख'रानि सिङाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हानाय बिथांनो साइकेल गंसे गथायनाय जादों। बेखौ आङो जिल्ला आफादनि जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दख'रा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर जासिदों। उननि समाव बेफोरबायदिनो ओनसोलाव थानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां मोनसे बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों आरो बेबायदि माखासे बान्था होनायनि गेजेरजों बिथांमोना फरायसाफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय हाबाफारिखौ लालांबाय थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायो। नैबे बैसागु बर'नि मोनसे रंजाथाइ फोरबो, बे फोरबोआवहाय माखासे सुबुंफोरखौ आब्रुथि गैयै रंजानाय नुनो मोनो। बिसोरनि सायाव मा खावलायगोन? बेथ' जाय बिथांमोना बिथांमोना बेबायदि आब्रुथि गैयै जिहेतु आरजाथावै माखासे लोंनाय जानाय गाननाय जोमनाय जोंनि हारिनि गेजेराव बेखौ खालामबोबाय थादों। एक्सुवेलि बियो जोंनि हारिमु सिबिनायनि बा जोङो हारिमुखौ फालिनायनि बे बाहागो नङा। बेनिखायनो जाय बिथांमोना नैबेफोरबायदि आरजाथावै माखासे गाननाय जोमनाय जानाय लोंनाय खालामनानै हारिमु सिबियो बिथांमोनखौ बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं खावलायो। बिनि बदल बिथांमोना जिहेथु दिनै बर'फोरनि दामनाय देनाया माखासे जिअ'टेक मोननो हाबाय। बेबायदि खाम सिफुं जथा सेरजा गंगोना बेफोरखौ लानानै गामिनि बेबायदि बिथांमोना गामिनि लाइमोनफोरखौ बेफोरबायदि दामनाय देनाय मेथाइ खननाय गावनि जिथु आंगो गाननाय जोमनाय जिथु गामसा आर'नाइ जोंहा दख'ना फास्रा बेबायदि जिथु आर'नाइयाबो जोंहा दिनै GI मोनबाय। बेफोरबायदिखौ लानानै रंजानो थाखायसो आं बेफोरबायदि बिथिङाव थाग्रा बेफोरबायदि श्रेणी गाज्रि आरजाथावै खालामग्रा लोंनाय जानायजों गोदोना थाग्रा बेफोरबायदि लाइमोनसा जुदि दङबा बिथांमोना जेन नैबे फारसे फैनांगौ। आं बेखौ एबसुनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिसनाथ जिल्लानि सासे बोसोनगिरि हिसाबै आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन राम जानकी सकनि
हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।